बे खेबाव गिबि मन्थ्रिया PVRआव सावथुन नायगोन। नंगौ, रायजोनि गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया बे खेबाव PVRआव द केराला स्टोरी सावथुनखौ नायगोन। द केराला स्टोरी सावथुना हादोराव माखासे सुबुंफोरजों सिङारि बेरेखा होजादोंब्लाबो बे खेबाव गिबि मन्थ्रिया सापर्ट खालामनानै द केराला स्टोरी सावथुनखौ आबुङै नायगोन। गिबि मन्थ्रिजों लोगोसेयैनो माखासे MLA आरो मन्थ्रिफोराबो PVRआव द केराला स्टोरी सावथुनखौ नायगोन। दिनै फुंबिलिनि 10:30 रिंगा जानाय लोगो लोगोनो गिबि मन्थ्रिनि मोनसे हानजाया PVRआव थांनानै द केराला स्टोरी सावथुनखौ आबुङै नायगोन। थांनाय बावैसो सिगां गिबि मन्थ्रि बिथाङा हादोराव बेरेखा होजानाय द केराला स्टोरी सावथुनखौ नायगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंमोन। गावनि बुंनाय बादिनो दिनै फुंनि 10:30 रिंगा जानाय लोगो लोगो द केराला स्टोरी सावथुनखौ गिबि मन्थ्रि बिथांनि मोनसे हानजाया नायगोनखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। गिबि मन्थ्रि बिथांजोंनो लोगोसे माखासे MLA आरो मन्थ्रिफोराबो द केराला स्टोरी सावथुनखौ नायगोन। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार द रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार द रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।